हेलौ खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोदान भिडिअखौ फरायहरबाय आसा खालामो नोंथांमोन बयबो मोजाङै दङ आरो नोंथाङा जुदि आंनि चेनेलाव गोदानबा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे टपिकखौ लानानै फैदों जाय टपिकआ मैयासो जों ससियेल मिडियायाव नुबाय थादों। दिनैबो नुदों मैयाबो नुदों बे बाक्सायाव जादों बे घटनाया मोनसे दाङाबाजि। बे दिनैनि टपिकआ राजनितिकनि सायाव जागोन। नोंथांमोना गाज्रि दामोन राजनितिकखौ लानानै बाक्सा जिल्लायावहाय मोनसे थासारि जादों। जोंनि बर' हारिनि गेजेराव मोननै राजनैतिक दोलो, बे राजनैतिक दोलोनि गेजेरावहाय माखासे राजनैतिक दोलोनि मावथिफारिया बिथांमोननि गेजेराव बा सापर्टार्स बिथांमोननि गेजेराव बे दाङाबाजिया जादों, बुलाय सोलाया जों बयबो नुखाबाय जानो हागौ। बेनि सायावसो आं भिडिअखौ लानानै फैदों। मानो होनोब्ला आं बेखौनो बुंगोन जे राजनितिकआ दिनै दं गाबोन गैया। मोनसे पलिटिकेल पार्टियानो रुलिंआव थाबाय थागोन बे नङा। नेक्स्ट गोदान मोनसे फैलायगोन, बियो BPFआनो जा, UPPआनो जा, BJP जा, कंग्रेस जा, AJP जा, जिखुनु पलिटिकेल पार्टियानो बेयो स्टेबल नङा। मालाबा समाव बियो सोलायगोन, नेक्स्ट समाव सोलायगोन बा उननि समाव सोलायगोन। बियो जेरैहाय थांनाय बाराव BPFआ सोलायलांबाय, दायो UPPL BJP सलायगासिनो दङ जोंनि BTCआवहाय। थिग बिदिनो पलिटिकेल पार्टिया सरकार सलायनाया बियो स्टेबल नङा। दा बेखौ लानानै जों रायजो राजाफोरनि गेजेराव दावराव दावसि जानांगौ, नांलाय खमलाय जानांगौ, बुलाय सोलाय जानांगौ होननानै आं मालाबाबो साना। दिनै नों आं गामि ओनसोलनि रायजो राजाफ्रा माने पलिटिकेल पार्टिनि बे सापर्टार्सफ्रा गावजों गाव नारलायलायदों, बुलायलायदों, गस्ला बिसिलायदों, सौलायलायदों। नाथाय मालाय दैदेनगिरि बिथांमोनहा, जायफ्रानाखि टप लिडार बिथांमोनहा दिनै जिरायनानै नायगासिनो दङ। दिनै नों आं रायजो राजाफोरासो, नंखाय गाहाय लेभेलनि सापर्टार्सफोरासो, सिम्पोल जों सापर्टार्सफोरासो बुलायलायदों, सौलायलायदों, गस्ला बिसिलायदों। नाथाय लिडारफ्रा मालाय जनानै नायगासिनो दङ। आरो नोंथांमोननि सापर्टजोंनो लिडारफोरा दिनै मालाय गादियाव जिरायगासिनो दङ, सलायगासिनो दङ, मालाय खामायगासिनो दङ, बिन्दास लाइफ जिउ खुंगासिनो दङ। नाथाय सादारन गाहाय लेभेलनि सापर्टार्स एबा रायजो राजा बिथांमोनासो गावजों गावनि गेजेराव बुलाय सोलाय खालामनानै दावराव दावसि खालामनानै लायो। बैहा बैजों नायलायलायनो हायै खालामनानै लायो, बेहा बेजों सुथ्रु खालामनानै लायो। दा बेफोरबायदि खालामनानै लानांगौनि जेबो गोनांथि गैया। आं डाइरेक्ट सिदा खोथा बुंखायो। नोंथाङा UPPLनियानो जा, BPFनियानो जा, BJPनियानो जा, AJPआनो जा, कंग्रेसआनो जा, जिखि दोलोनि जाबानो नोंथाङा जुदि सिम्पोल सापर्टार्सब्ला, सादारन सुबुंब्ला, नोंथाङा बेयाव राजनितिकखौ लानानै सोरजोंबा बुलायलायनांगौ जानांगौ जेबो दरखार गैया। आं सिदा बुंखायो, नोंथाङा जेबो मोना, नोंथाङा ओरैनो गावखौसो लस खालामनानै लानाय जागोन आरो गावनि इमेजखौ बियो डाउन खालामना लानाय जागोन। गावनि मान सन्मानखौसो बियो गाहायाव खोलैनानै लानाय जागोन। दिनै लिडारफ्रा मालाय मोजां मोजां न' बिल्डिं लुदों, गारि गाखोदों, बिन्दास लाइफ जिउ खुंदों, गथ' गथायफोरखौ मोजां मोजां इनस्टिटिउसनफ्राव फरायहोदों, जानाय लोंनाय लाइफ स्टाइला मोजां जादों। नाथाय नों आं सिंखाय सापर्टार्सफ्रा मा जादों? सोर मा मोनदों? जेबो गैया, ओरैनो थांलाय फैलाय बेल'। थांलाय फैलाय, बहाबा थांनाय, बहाबा मिटिङाव थांनाय, बहाबा प्रग्रामाव थांनाय, खोनासंहैनाय, सापर्ट खालामनाय। दिनै बहाबा मिटिं दंमोन, दिनै बहाबा सोरबा लिडार फैगोन बावजों थांनांगौ समाव थांबाय, लिंहरनाय समाव लिंहरनायाव थांबाय, बेनिफ्राय जेबो गैया। बेनिफ्राय मा दङ? गावजों गावनि गेजेराव नांलाय खमलाय, जुगुमलायनाय, सैलायै थासारि जानाय, बेल'। दिनै बिदिजों मा जादों? दिनै मेन इसुफोरानो मा? दिनै 2020आव
NDP बिथांमोनजों गभर्नमेन्ट अफ आसामजों गभर्नमेन्ट अफ इन्डियाजों आरो बर' हारिनि माखासे सोमावसारारि आफादफोरजों सुक्ति जालांबाय जायखौ पिस एकर्ड होननानै बुंबाय थादों। नाथाय पिस एकर्डनि उनावबो दिनै माखासे एक्स NDPनि गायसनगिरियानो दङ, लिडारानो दङ, बेजों लोगोसे गोबां लिडार केडार्स गुबुन गुबुन पस्टआव थानाय बिथांमोना दिनै जोबथेसालियाव थानानै दङ। जोबथेसालियाव गैयैफ्राबो बाहेरायाव थानायफ्राबो दिनै गोबां केस दङ। दिनै कर्टआव थांनो गोनां जायो, हाजिर जानो गोनां जायो, दिनै केसफ्रा उइथ्र' जायाखै। बैफोरसो जोंनि थाखाय मेन इस्यु जानानै दङ। बैफोरखौ बोरैहाय सलुसन खालामनो हागोन, बिथांमोननि केसखौ बोरैहाय उइथ्र' खालामनो हागोन, बिथांमोनखौ जों बोरै उदां अख्राङाव लाबोनो हागोन, बेफोरसो जोंनि थाखाय खामानि मावनांगौ। बेफोरखौसो दिनै नों आं रायजो राजा सापर्टार्सफोरा साननांगौ आरो लिडारफोरखौ बुंनांगौ, दैदेनगिरिफोरखौ जोङो आपिल खालामनांगौ, खामानि मावनो थाखाय जोङो नारसिननांगौ। जों दिनै गावजों गाव बुलायलायदोंसो, नंखाय थाइसे थाइनै थाखानि थाखाय बा माबा मोनसे फिसा फिसौ खामानिनि थाखाय दिनै नांलाय खमलाय जालायदों, बुलाय सोलाय जालायदों। बेफोरो जेबो खामानि गैया, बेफोरो जों दिनै बबेयाव लामा जादों, बबेयाव दालां जादों, बबेयाव लामा गोदान जानांगौ, बबेयाव स्लुइस गेट जानांगौ, बेफोरखौ जोङो डिमान्ड खालाम गभर्नमेन्टआव। बबेयाव स्कुल जानांगौ, बबे स्कुला प्रभिन्सियेलाइज जानांगौ, सोरनि साख्रिया जानांगौ, बबे स्कुलनि टिचारफोर दिनै रेगुलार जायाखै, बेफोरखौ डिमान्ड खालाम। लोगोसे BTCआवहाय बा BTRआव न'खर न'खर साख्रि होगोन होननानै बुंदों, बेफोरखौ डिमान्ड खालाम। एक्स NDPफोरनि रिहेबिलिटेसनखौ बयखौबो मोननायनि थाखाय डिमान्ड खालाम। दिनै गोबांफ्रानो रिहेबिलिटेसन मोनाखै, जायफ्रानाखि जेनुइन एक्स NDP बिथांमोनानो दिनै गोबाङानो थालांदों। मार्टियार्स बिथांमोना दिनै मोनफुंजोबनो हायाखै आरो एक्स NDP बिथांमोननो साख्रि बाख्रि होनायनि सायाव डिमान्ड खालाम, बिथांमोननो साख्रि होनांगौ जायफ्रा मोनथावथाव। बेफोर जोंनि थाखाय मेन इस्यु जानानै दङ। दा दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम आरो आंनि चेनेलाव गोदानाव साबस्क्राइब खालाम। दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव फोजोबबाय, गोजोन्थों।